होनायनिफ्राय दे थेंक इउ बे जोंखौ सोंनायनि उद्देश्यखौ आं गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोङो बे थोरिबारि गामि बेयाव जों गणेश फुजा सिबियो। मानो होनबा गणेशआ दुर्गा देबीजों लोगोसे गणेश, कार्तिक, सरस्वती, लोक्षि बेयाव थायो। बेयाव 1962 मायथाइनि आगोल जोंनि बे थोरिबारियाव रावबो मानसिया खेथि बाथि मावनो हायामोन, थानो हायामोन मैदेरनि उतपातआव। बेखौ जों सिबिनानै जोबोर लाब मोनदों। दानिया बे मन्दिरखौ फाथिनायनि उनाव सिबिनायनि उनाव जोंनाव जेबो मैदेरफोरा उतपात खालामला। जों मोजाङै सोलिनो हादों, थानो हादों आरो बेखौ मन्दिरखौ जोङो फाथिनानै सिबिनानै जों बहुद लाब जादों। मानो होनबा जोंनि गथ' गथाया बे ओनसोलाव रावबो धोनि गैया, जानो गोनां गैया, खेथि बाथि मावनानै जायो। बेयाव जोंनि गथ' गथाया मोजां स्कुलाव फरायनो हायाखै, होमब्लाबो जोंनि बे सरकारि स्कुलावनो फरायनानै गिदिर फरायलांनो हादों। दाबो बे गामियाव जोंनि गामिया बिसगिरियावनो 7 जन MA पास खालामबाय आरो 5 जना BA पास खालामनानै दङ। बेयाव जोङो मोनसे गोग्गानांगोन, बेयाव सिबिनानै बे मन्दिराव खुलुमनानै बोर बिनानै जाहाथे लासैनो मोजां जाजोबलांगोन आरो बेयाव जाहाथे जोंनि बे गामियाव खेथि बाथि मावनायखौ न'खर दुवारखौ जेबो इनाय खालामाखिसै। जों दिनैसिम मोजाङै आलो गोजोनै रायजो जानो हादों। थेंक इउ।